इसोरा बिसिम लाबोनायनि थाखाय इसोरखौ हामबाय होनदों। दिनै जोबथा बेगरनि सार्भिसखौ दैदेननाय मानगोनां चेयारमेनखौबो हामबाय होनदों। रंजादों, आं खुसि मोनदों। उनथिं उन्दुलांखोना थिग दङ बै लावदुम जिरायनाया। एसे लोदो लोदोआ माबोरै दं जोबथारनायनिया। एसे थफि गुफुरफ्रा नोजोर हो। बै दखानावबो सोरबा उखुन्दै खुबाय थानो हागौ। बैनिफ्रायसो खोनासङो, खोनाहैखायो नालाय। मालाय बिसिना बैयावसो दखानावसो थानो हागौ। थफि गुफुरफ्रा बाव एसे गिदिंबाय था। बैयाव सासे थफि गुफुरा गन लादों, गना गारहरनांगौ गोख्रैनो। बिदि मालायनि फिसाखौ बुला बुलि मोनबाय थाया। गना बेखौ गारहर बैथिं। आंनि हुकुम जिसुनि। जोंनि जिसुआ 2000 बोसोराव बुलाबायखाय गथ'फोरखौ। आंनाव फैसिगोन नों बारा बुनो मोना नोङो। प्रेसिडेन्टआ खेमा बिनांगौ। बिदि पावार होलाबायना मालायनि फिसाखौ बुलाबायनो मोना। अबा बुगोन दोहो थैगोनबो। 2 लाख रां लाब हरनांगोन नोङो। बारा खेला खेलि दाबोबाय था। हालेलुया। नोंथांमोनहा आलासिखौ फुलखौनो लाबोफ्लांदों। अख्रा हाखु दाखु आयेन सिफायग्रा खेमा बिबाय। रानि फैसाया 50-50। खुनु बेमारनि खोथा गैया। दा लोगोला खावनैखौनो नांगौ। आलासिनि थाखायसो मोनजासिगोन नोङो। सोर राजामोन बे मोसालाबायनाया? जोंनि काउन्सिलआ बुंहरनांगौ। गाबोन साहा लोंगोन आं बै खावथं बाजाराव। सोर राजाया मोसानानै बारल'आ एसे खिन्था खस्थ' खालामनानै। जाकब, पिटर, बेबि जादोंना बेयो? बारल'लाबाय थायो बिना मोसालाबायो। हिन्जावआ लाजिनाय थै राजा। आंबो बांद्राय बारल'नायखौ मोजां मोना। एसेखौल' मोजां मोनो। दिनैखौ मोजां मोनदों आङो। अनेक जागरन जालांबाय आङो। आमथिखा खैलामला चिरां डिस्ट्रिक्ट गसाइगाव। जोबथारनाय बिनाव लाब्रा जानानै मोसाबिनाव गस्ला खुलायलायो सेंग्राफ्रा। आं बिदिखौ बारा मोजां मोना। बेखायनो कमिटिया बन्द' खालामदों। आंहा बाव सापर्ट गैया। खेमा बिबावदों। दोंसे मोसानायखौ खेन्थ'जोब्बायमोन। नै गथ'फोरखौ नोजोर होदां। एम्फौ बायदि बारनजोब्बायमोन दहाय। बारल'जोब्बायमोन। जा मेगन गिग'लाय बिग' नायथारदों गावफ्रा। मोसानो रोङा गावफ्राबा। मालाय मोसानायखौ मेगना गथांजोब्बाय लावदुम दुमा। रोंनांगौ, मोसानांगौ। आंनि फिसाजोखौ सिंगार खालामनायनि खोथा दङ। जेमिमा बसुमतारी बाइबेलनि दोनखादों। इयबनि फिसाजो जेमिमा बसुमतारी। टिभियाव नोङो मोसानांगौ होनबाय थादों आङो। उन्दैनिफ्राय बिजि सुना दोनखानांगौ इन्जिनियार डक्टरखौ। आमेन। हालेलुया। उन्दैनिफ्राय सिखाव खावनो फोरोंबा सिखाव जाहैगोन। लेखा गोरों जाबा लेखा जागोन। आंनि फिसाखौ ट्रेनिं होदों। आं बोराय बुरि जाबा नों साहा लोंहोनांगौ आंनो फुदुंनानै। दानि क्लास 1निफ्राय साहा फुदुंनो ट्रेनिं होगासिनो दङ। साहा मोनलोंगोन आङो। आरो आंखौ थुखैबावनांगोन बे बोरायबा। आंनि फिसाजोआ बेबायदि। मेरि कम मणिपुरथिं थांनो एसे मणिपुराव। सौला सौलि हिनजाव। मेरि कम ख्रिस्टान मानसि फिसा गोनां फिसाइ गोनां। आसाम इन्डिया बारलांनानै बाहेरायाव दङ। लाख लाख खामायगासिनो दं। सौला सौलिजों आं बुथारनो दोनाखै। खेलासो बियो। बक्सिं गेलेनाय। हरिचरन क'क्राझारनि केरेलायाव दंहैयो। लाख'ना फैसाया बल जोनानै। प्रेज द लर्ड। सानैसो हिनजावनि प्रनिता मौसुमि लाख लाख फैसा मोनो मोसानानै। बे ओनसोलाव लाइमुथि एरियायाव मेरि कम बायदि बक्सिं गेले। ओरैनो मुसुगुर फुबाय थानायजों जाया सिख्लाफोर। खानाय रं फोनबाय दा खामानि गैया। खुनुरुखुम रानि खाथा।
दिल्ली गुवाहाटी क'क्राझार थांनानै दै बारलांनांगौ होमबासो फैसा मोनगोन निरिखम बायदि दिनै जोङो हरिचरन बायदि केरेलायाव नर्थ इस्टआनो बाहायनो हाया बल जोनो गोरों जानानै लाख लाख मोनो गभर्नमेन्टआनो सिनायो टिभिआव बेखौ गल' नायनानै आखाइ खबलायनांगौ जायो जोङो लाइमोथि एरियानि सेंग्रा सिख्लाफोर बलजों नोंनि जिं जानानै देखायबाय थानायजों खुनु खामानि गैया बेवहाय हालावबो उदाया मैयावबो उदाया माबोरै फैसा मोनो नोंलाय माजों बायनो पार्सनालाय मेट्रिकआबो खननै फेल पिउआ खननै फेल माबोरै फैसा मोनो बल जोनो गोरों जानांगौ इयुथफोरनि ट्रेनिंखौ मोजां मोनो आङो इयुथ सभाखौ बे इयुथनि नङा हाथारैनि बोरैबा मोननानै दाजाबबाय आङो बल खेला बक्सिं गेलेनाय बेडमिन्टन गेलेनाय सिंगार जानाय माखासे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि गायक ओंखारबायमोन बिमा बारनानै आं थिखा खैला मैला खाथि खाथि ओरैबादि आं खोनाबाय बङाइगावआव आं थानाय समाव जोंखौ बाहायारा फैसाबो मोना बेखायनो जोङो खनला गायकफ्रा गोदोलांजोब्बाय फैसा मोना सभायावबो खननो मोना बाहाया उफाय गैयिनि रावबो बाहाया उन्दै उन्दैयाव हाबा जाजोब्बाय खयारफ्रा सिंगारफ्रा हाबा जाजोब्बाय ओरैबो सहैया ओरैबो सहैया मोजां मेथाइ खन दा लोगो लानानै बे रानिनो होबाव फैसाया बेसेबां हागौ लुसोमना हो फैसा मोनथारनांगौ जोबथा बे मोनाबिलियाव बुंनो नागिरदों न'खर जानायाव आशीर्बाद फैग्रोनांगौ बेनिफ्रायसो मण्डलिनिफ्रायसो बाहेरायाव थाङो आं दिनै बुंनो नागिरदों न'खरनि आयना बै नोंनि मोखां नायग्रा खादरफोरग्रा आयना नङा बियो आयना न'खरनि आयना नोंथांमोननि न'खराव दं गांनै गांथाम आयना फिसालानाव फिसाजोनाव आंनावबो दं जोंनि न'आवबो दं आं न'खरनि आयनानि सोमोन्दै बुंनो नागिरदों बाहेरा खोथा गैया न'खरनि आयना न'खराव गोजों आयना जाग्रोनांगौ बेनिफ्रायसो मण्डलियाव बोर फैयो बेनिफ्राय मण्डलिनिफ्राय बाहेरायाव थाङो मिसनसिम थांगोन जाथियाव थांगोन दिनै बेबायदि बोर मोनगोन आं दिनै न'खरनि आयनानि सोमोन्दै बुंनो आंखौ थिनदों जोबथा दिनै आङो गाबोन थांसिगोन आं बिराद थाब थांनांगौ आंनि बिनानावनि बिजावजालि हाबा गिदिर दं आं बे हाबायाव थांनांगोन गाबोन अखानायै 26 तारिखआव मिसनाव हर थाहैनांगौ साननै न'आव सानसे रेस्ट लानानै आइमोनजों रायज्लायनानै थिपकायाव आङो थांनांगौ जोबथा आङो 30 मिनिट फोसावनो नागिरदों बयबो थांलाय फैलाय दाख्लाम आरो दिनै मोजाङै खोनासं न'खरनि आयना जोबथा आशीर्बाद लानानै जों थांनो नागिरदों इसोरनि बाथ्रा फरायनि न'खरनि आयनाया माबायदि जायो बे आयनाखौ बहानिफ्राय बायना लाबोनांगौ जाखो क'क्राझारनिफ्राय ना बङाइगावनिफ्राय आं बेखौ बुंनो नागिरदों बे मोनाबिलियाव जों बयबो जाहाथे आशीर्बाद मोनो बिमानिबो जागोन बे न'खरनि आयनायाव बिफानिबो थागोन बेयाव फिसाला फिसाजोनिबो थागोन बेखौसो न'खरसे होनना बुङो जाय न'खराव बिमा गैया बिफा गैया बेखौ न'खर होना बिफा बिमा फिसा थानांगोन बेखौसो न'खर होनना बुङो बे आहाबो न'खर दंसै बिमा बुरै दङ आंनि आइया दानिसिमबो ससमा गाना ओंखाम संनो बारा हाला ससमा गाननाङा खोमायाबो मोजाङै दङ बे आइया आंखौ ओंखाम रोगानानै खामला मावनानै जाहोनानै लेखा मेट्रिकसिम फोरोंनायखाय आं दा बे आइखौ बिराद अनो बे आइनो आङो दिनै बङाइगावनि सबसे हटेल मोजां 1990नि सिगां इसोरखौ मोनियाव मिस्टि मोनजायैनि रागाया दासो जागासिनो दङ आपेल मोनजायै रागाया दासो रोमो ना मुलि होनाय बायदि जागासिनो दङ बङाइगाव आंनि साहा दखाना जाबाय भारती जलपान सेंग्राफ्रा लोंगासिनो थायो मालाय बुरि आं नुवाखै भारती जलपान मारवालिनि सबसे मिस्टिया टेस्टि साहायाबो गोथाव गासिबो दाम गोसा सिंग्रा एकटाते 10 थाखा गांलाब थाइबानि मोना बेयाव बिनि मिस्टिखौ आङो आइनो थरनै लाबोयो दा मोजां बङाइगाव साबसिन आपेल दखान दं मोनसे फाग्ला स्थान अनेक दं स्थान खिन्थु फाग्ला स्थाननि मोनसे दखाना आंनि आपेल बायग्रा दखान बाखिबो लाजालायो खुरमा जाबाय बिहारिजों आं दा आपेलखौ बङाइगावनि मोजां आपेलखौ जायो मिस्टिखौ आं भारती जलपाननिफ्राय जायो
बेखायनो आइखौ अननानै आंखौ फेदेरबाय फोलावबाय आत्मिकावबो मोदोमावबो लेखाफोर मिस्टि दामि दामि जाहोबाय थायो फोथाय जों रायलायनि दिनै न'खरनि आयना बोर फैनांगोन आंनि न'आवबो नोंनि न'आवबो कलसियास 3 बाइबेलनिफ्राय आंथ' बुंबाय थाखादों नोंसोर बाइबेल फरायनो टाइम गैया नोंसा गाबोनबो अमा फिसाया 8था आदार होनांगौ बोरमा दङ हौवायाबो फुङाव बबेथिंबा थांनांगौ रुवा लानानै टाइम गैया बेयावबो टाइम गैया रुबारावबो टाइम गैया दिनै आङो इसोरनि बाथ्रा फरायनो नागिरदों कलसिया 3नि 18 पद बेयाव लिरदों आं बानायदेराखै न'खरनि आयना हालेलुया हालेलुयाखौ दाबावथार जेब्ला नों इसोरखौ बाख्नायगोन आं बुंदों सोरबा लिडारखौ बाख्नायाखै दैदेनगिरिखौ ना बे हा दानाय इसोर नों आंनो मेगन होनाय आथिं होनाय आत्मा होनाय बे इसोरखौ बाख्नायनांगौ जै इसोरखौ नों हालेलुया होनबाय मोदैया गुरलाब बादावना खांग्रांलाबाय जौसोलाबायो जेन बै पाकिस्तानाव आइडि बम बेरनाय बायदि खांग्रांलाबायखायो बियो दाबाव खम मानसिफ्रा हालेलुया होनो खम ख्रिस्ट'ल' होनो बायो बादाबो दं दिखन बर्डनिफ्राय एरियानिफ्राय बेखायनो दिनै इसोरखौ बाख्नायनाय समाव मोदैया बादावहैना जौसोलाबायो इसोरखौ बाख्नाय थांनायावनो अवाला गावजोबो मेथाइ खनै खनै इसोरखौ बाख्नायाव जेल खानाया गावजोबो हालेलुया मा दिखन बर्डनि बादा होनाय बिलाय हालेलुया ख्रिस्ट'ल' होना मा एरियानि बादा होनाय बिलाय सोरगो रायजोनि रावखौ बुंबा मोदाया मोखां सोमजोबनानै खांग्रांलाबायो बेखौ दाबाव जोङो फै न'खरनि आयनानि सोमोन्दै एसे रायलायनि कलसिया 3नि 18 पदनिफ्राय फरायलांनि अ बिहिफोर हिन्जावफोर ख्रिस्टानफोरनि फालिनांगौ बायदि नोंसोरो गाव गावनि फिसायनि सिङाव गंदो हौवाफोरखौ बुङाखै दे जोंहा एसे दुगा जानांगौ खोथा दं हिन्जावफोरखौसो बुंदों आङो हाबा जायो नोंसोरखौ बुङाखै खयारफोर नोंसोर सिथाथ' बै जि गुफुर खोबनायफोरखौसो बुंदों आङो जोंनि बिमा आंनिबो बिमा ओइ हिन्जावफोर हाबा जाखांनायफोर बिहिफोर ख्रिस्टाननि फालिनांगौ बायदि नोङो गाव गावनि फिसायनि सिङाव गंदो आलासिया एसे खामानि होलांनो नागिरदों गाबोननिफ्राय नोंसोरो बिमाफोर ख्रिस्टान जाबायबा बिनि थैजों बायजाबायबा बायगुबैबायबा गावनि देहा मोदोमखौ इसोरखौ समायहोनांगौ दं नोंनि खुगाजोंल' नङा एक्सनजों जोङो दिनै मावनायजों दिनांगौ जोङो दिनै इसोरनि फिसा जानायखाय आङो दिनै बिमाफोरखौ बुंदों फिसायनो नोङो गाबोननिफ्राय बिखुंखौ लामना होनांगौ ओरैहाय बोराय बिसिबां बुयै गेन्द्रा होनांगौ दे बोराय नोंनि गोसो नोंहा हाबा जाखाबाय होमब्लासो रियेल जागोन नोंसोरो आयना बायदि मोदानलाबायगोन नोंसोरो हागोन ना हाया जागरणखौ खुंबाय नोंसोरो टपिकखौ होबाय नोंसोरो दिनै बुंदों हिन्जावफोर ख्रिस्टाननि फालिनांगौ बायदि गाव गावनि फिसायनि सायाव गंदो गमाबा नों गसंबाय थानोसै फिसायजों एसे बिखौबो लामना होनांगौ ओरैहाय सौरा होबोनाय सौरा होनांगौ बेखौसो गंनाय होनो आंनि मथेबा गंनांगौ रियेल बिसासि महिलाब्ला फिसायनो नोङो दिनै बिखौखौ बथायना होजोबनांगौ गासिबो बोराय मा खालामो नोंनि गोसो अ फिसायफोर नोंसोर गाव गावनि बिखौ अनदो आरो बिसोरनि सायाव गोखा दाबुं नै माथो जोंनिखौबो बुंदों बोरायनिफ्राय माखौबा मिनि सोदों हाथाय हालौल'नो बोराय हाबा जानायफोर आंनि लोगोफोर नोंसोर गाव गावनि हिन्जावखौ अनदो माबायदि अनो नोंसोरलाय जुलापि होबाय नांगौ जुलापि लिंलाब लिंथाब सना आफा गोजौ सेन्देल गस्ला गुदुं गुसु माथो दङ नोंसोरलाय गरम गरम सिंग्रा नेपालि गयरि
आखाइ गोजा जाफै जोंनि लोगोफोर नोंनो गोसो थोबाय नोंनो हाबा जाबाय ख्रिस्टियान जाबाय जिसुखौ बासायनो नाजावबाय दायथ' दङ मालाय हिनजावफ्रा बिखुंखौ लामना होजोबखाबाय बु बोराय बु होनखाबाय जोंनि फिसाफोर इसोरनि फिसाफोर न'खरनि आयना जानांगौ बेनो नोंसोरो गाव गावनि बिहिखौ अनदो बिसोरनि सायाव गोखा दाख्लाम जुलापि होनांगौ गस्ला गोदान होनांगौ सेन्देल गोदान नांगौ खेव खारफिन थावबो होफैनांगौ जाय रंजायथुन दा दोनबाय था अननांगौ खुगाजोंबो अननांगौ बुस्थु बाहानि होनानै अननांगौ दिनै बेनिखायनो गावनि हिनजावखौ अननांगौ इसोरनि मानसिफ्रा नोङो गोखा खोथा दा बुं गोखा खोथा दा बुं मा माया गोखा खायला खायला ओइ दा खायला दा नोंस्राबा मा होनो अबेबा गारला खुस्लिलायलाङो अबेबा हाथि फैदोंबो होनो जोंनि बिजनिया खायला होनो बै जाग्रा फाजा जाग्रा गोखा हल'सियाव बुंदों बिफाफोर हाबा जाखांनायफोर आं बायदिफोर नोंनि हिनजावखौ अनदो गोखा खोथा दा बुं हिनजावफ्रा बिराद मोदैया नैबे खाथियाव थाफैयो बुबु बाबा गाबलाबायो बिमाफ्रा नागारना फैनायखाय गाबनाया मोखाङाव दंथार दैया गोखा खोथा दा बुं हाबा जाखांनायफोर नोंसोर दलद थाथ' नोंसिनाबो टाइम फैगोन अननांगौ रानि बिमा होननांगौ ओइ जारौ आंनि हिनजाव खानाय जायब्रें अननांगौ गोदै गोदै बाथ्राजों ओइ जारौ बिमा दै गिलासि लाबो गावनो लायनो हायो बाबु बिमानावसो बिहरो अननायनि सोमोन्दो दं बाबुल गामा थाबायदि मोदोम दरसेनि खोथा दं नालाय हाब्लाबो हिनजावफ्रा लोंनांगौ जायो अननो थिनदों गोखा खोथा दा बुं माबायदि गोखा खोथा बुङो दहायबो रायलायखांबाय आं बे हिन्दु सेंग्राफोरजों हौवाफोरखौ बोलोग्रा दाजेनदों हिनजावखौ उनावसो जगालि दादों इथा थुख्रा हरनोसो दाजेनदों ओइथा दे हेड मिस्ट्रिया बिबा बाला हर इथा जगालिसो दादोंनो नोंसोरखौ गारजाम दे बिमाफ्रानो जाहोगासिनो गुदुं गुदुं बिमाखौ रायखांलांबायसो नोंसोरखौ उन दादों हौवाखौ सहाय खालामनो जोंखौ दै होनो एसे उन दादों जोंखौ साबसिन दादों खिन्थु बाइबेलाव होनदों हिनजावखौ अन हालेलुया आंनि खोथाखौ बुंदेराबा जाया ओरैबायदि मोजां जोंनि संसारा ओरैबायदि हिनजावा आंखौ बिलुन सुबाय थायो खुनु ओंखाम संग्रायाव हिनजावा बानलु लाबो दालि लाबो होननाङा आंनो थमब्ला हाबबाय लिस्लाबाय मा नांगौ मा नाङा मनाया बुद्दां हालेलुया सोरबा सोरबा मेगन सालायबाय सोरबा सोरबा नार्जारि बसुमतारी मोना बिस्राजों हाया मालाय बोरायानो थिखा होननायखायो ओरैबायदि गोरों आङो अबेखौ फाजा जायो अबेखौ लाव लाव जायो गिनाङा आंनो मना थोन थोन लाबोखायो सिबखायनिफ्राय लाबोयो आङो थारुनखौ आबर थारुनखौ लाबोखायो अमा बेदरबो लाबोफाखायो आङो बिराद खुसि मानसिफ्राबो नुगासिनो दं बिसिनि बोरायजों हाया होनगासिनो दं अननो थिनदों न'खरनि आयना गोखा खोथा दा बुंना बुंदों माबायदि गोखा खोथा बै हायथुथु जाय ब्रेंब्रें आं नोंखौ लाखायामोन गथ' सानै जाखाबाय क्लास 8 जालायखाबाय फिसालायानो गोदान गोदाननि अलायसो नहाय दा बिउटि पार्लार फिउस बोराया आं आगोलाव मानो नाफ्रांखो दासो खानाय सिदा सिदा ओंखारदों बेखायनो गोखा खोथाखौ बुंनाय जादों बियो बै नारखोआ बुंगासिनो थायो हायथुथु आं नोंखौ लाखायामोन नोंसोर जबरदस्ति फैदों मा जानांगौ बे फिसा सानै गोनां बिमाया गाबनानै गाबनानै ल' प्रेसार जागोन ना जाया बेलाय सोरनाव थांबावनांगौ बे सोरनाव थांबावनांगौ दुखु थिं गावनाय बायदि बेबायदि गावग्रा बिफाबो थायो
दंना गैया बावलाय गोखा खोथा बुंनानै होखारगा नोमफाया आंनाबो हराखै होनग्राबो दङ मोसौबो हराखै होनगोन गोखा गोखा खोथा गारि पालसारबो हराखै होनगोन आमोखानिया नायथां गेन्द्रानिया मालाय दाख्लैसो मटर साइकेल बायना होफैदों गोदान लायनो बुद्धियानो दाजाबाय थायो हिनजावा दुखु गोदोनासो एकदमबारे बिराद सिर गावनाय बायदि दुखु गोखा खोथाजों बुंजासे आं गोदान सासे लायबावसिन जाबायगोनबो चिराङाव बिराद दुखु होयो हौवाफ्राबो अननो थिनदों गोखा खोथा बुंगासिनो थायो रायबाय थायो मा जानांगौ बे फिसाखौ सान्थि बिफाफोर हिनजावखौ खमजुर दादोंब्लाबो गोसोमानो जा गुफुरानो जा खानाया जिखि सिदेया दाजाथों महरा थिग जायाबाबो इसोरानो मोजां गियानि हिनजावखौ नोंनो होबाय नों बेखौ अननांगौ हालेलुया मा बोलो दं होननानै दुगा दुगा आंसो जाहोयो होननानै बल बायदि पासपर्ट नम्बर बल बायदि जुथुमै थाबा जागोन नामा हिनजावखौ बे लाइमुथिजों हिनजाव बुग्रा गैया नामा खास्लाबायनो हानाय नङालै आंसो नै हिनजावफ्रा बारा जाबाय गरमा माथो हौवाफ्रा सुस्लाबजोबखो लाजिदों आं एसे लाजिदों आं बोलोग्रा दादों होननानै बल बायदि जोथ'बाय थाजाया खानाय मेराय मेराय बुजालाबाय थाया संख्रि नाङिखौनो खाल्थाव हरजालाबाय थाया गाबैनो लकेसा जागोन गोखा खोथा दाबुं बिफाफोर अननांगौ खोथाजों बाथ्राजों अननांगौ गोखा खोथा दाबुं दारायसै बोराय बुरि जालायलांबाय नोंसोर 12-13 बोसोर जालायलांबाय माने मा गोदान गोदान जुग बिलाय ओंखारबाय थादों खानाय गोजा ओंखारना स्लिम स्लिम ओंखारो नोंनो होनाय हिनजावखौ नों अननांगौ मोदोम दरसे जाबाय हालेलुया बेखौनो न'खरनि आयना हिनजावाबो हौवाखौ अननांगौ ख्रिस्टियान हिनजाव जानायखाय गोबां बेमार आजार बेयाव आंनाव लिस्ट दंफैयो न'खरनि बेमार हौवाखौबो फोथायनो हाला हौवायाबो हिनजावखौ फोथायनो हाला नै बिफा आं क'क्राझाराव थांसै चिराङाव थांसै सिन्था सोरनिबा हौवाया थैबाय माबोरै फैफिनदोंलै बियो फोथायनो गोब्राब आरो हर थाबोबाथाय गैलालै मोजां गैलालै मा जाबावनांगौ फोथायनो गोब्राब जाबाय हिनजावफोरखौ गेन्द्रा फिसाया क'क्राझार गुवाहाटियाव थांनो नागिरदों साननै जागोन बिमा होनबाय हटेलाव थागोनबाय थैबाय गाबगासिनो दङ आंनि बोराया मोजां फैनाय नङालै बिराद बेमार हौवायाबो हिनजावखौ फोथायनो हाला हिनजावबो हौवाखौ फोथायनो हाला नंगौ लाइमुथि एरियानि मानसिफोर अनेक गाबबाय आंजों मोदै रुथु रुथु फिसायनि प्रार्थना हौवायाबो हिनजावनि प्रार्थना बेबायदि समस्या जाबाय सोरगोआव थांनांगौ न'खरनि आयनाखौ गोजोङै लाखिनांगौ बुजिल नोंनि हिनजावखौ नों फोथायनांगोन हिनजावाबो फिसायखौ फोथायनांगोन खिन्थु गोब्राब जाबाय फोथायनो गोब्राब जाबाय नैबे नकियानि थाखाय दिगदार जाबाय नकिया सामसुंनि थाखायनो बे बुज्रावग्रानि थाखायनो फोथायनो गोब्राब जाबाय क'क्राझारसिम सहैना सहैयाखै हिनजावा खुनु बिसास गैला बबेथिं थांखो खुनु बिसास गैला गुवाहाटियाव थांदों माबोरै जाखो ओंखामानो खहाबला बिसासि लोगोफोर दुखु दंसै आंहाबो दुखु दं बिसासि लोगोफोर ननफोरखौ बादो जोंनि ख्रिस्टान मण्डलि गिनो गोनां जाबाय लामा ससे थांबाथाय हिनजावखौ गिनो गोनां जाबाय हौवाखौ गिनो गोनां जाबाय गोसोआव लादो नै बे जागरणजों गुस्लायनांगौ मेदानो सियारना महरजोंनि बेखौ इसोरनो समायहोनांगौ नों माबायदि थाबायदों गोबां दंबावो नोंसोर सिखार खालामाखै हौवाफ्राथ' अलसिया बिराद अलसिया जोंनि हौवाफ्रा ओरै बुंदों ओरै हगारग्रा जोंनि बिफाफोरखौ आं मिथिखायो हिनजावफ्रा एसे गाबसिनो हौवाफ्रानो ओरैबायदि खासेवनि आत्मा दं अलसिया मानो इसिबां अलसिया जाखो बुंबाय था गारमा फरायनानै बुंबाय था हाजार सभा थांबाय था 6 बार 7 बार जागरण जाबाय था बायदिसिना स्टाडि जाबाय था ओरै हगारदों ओरै हगारदों बिराद हौवाफ्रा अलसिया जाबाय एसे थांबावनि गाहायाव बिमाफ्रा इसोरनि मानसिखाय
जि फिसाइ दं नोंखौ बेखौ मान होनांगौ आरो नम्र जानांगौ गुरै जानांगौ खोथाफोरखौ मानिनांगौ जेरावखि थाङा नों खिथालांनांगौ आं उमुगाव थांनो बिसिनियाव फैफिनगोन हौवाया बे हिनजावखौ मोजाङै अननांगोन गोखा खोथा बुंनाङा दुखु मोननाय आघात मोननाय खोथाखौ जों बुंनो नाङा एसे गाहायाव थांनि अ गथ'फोर नोंसोर गाव गावनि बिमा बिफाखौ गासैबो मानिदो माने बेनो फोरबोनि होनजानाय अ गथ'फोर नोंसोरो गाव गावनि बिमा बिफाखौ गासैयावबो मानिदो न'खर जायोबा फिसाला फिसाजोफोर इसोरा होयो गितमालायाव होनदों हौवासा हिनजावसा गथ'फ्रा इसोरनि बोर डाइनिं टेबोलाव लारि लारि जागोनदों खयारफोर फरायफुनायफोर कलेजाव सेंग्रा सिख्लाफोर दिनै मोनायाव जोबथा बेखौ आयना बादि मोखां दोनबाय था इसोरनि फिसा जाबायबा बाप्तिस्मा लाबायबा गिर्जायाव हाबग्रा जाबायबा बिमा बिफानि खोथाखौ मानिनांगौ दिनै बे इसोरनि बाथ्राया बुंदों अ गथ'फोर नोंसोरो गाव गावनि बिमा बिफाखौ मानि अख्रा जानाङा खोथा मानिनांगौ दा थांबा थांनाङा हामा होनबा मानिनांगौ जा होनबा जानांगौ दाजा होनबा जानाङा जोंनि न'खरनि आयनाया बेबादि बिमा बिफाया ओंखाम जायो फिसालाया अबाव थांदों खबरानो गैया बिमा दाबसे फिसा दाबसे बिदि न'खरबो दं ओंखामानो ज' जाफेरि न'खर दं दंना गैयालाय मिथिथिंलाय बिदि बिमाबो बिफाबो फिसाबो ज' मोखां नायलाय ओंखाम जानांगौ न'खरनि आयनाया बिमा बिफा ओंखाम जाबाय फिसालाया गैया नेबाबो मोना उन्दुजोबबाय हरनि 11थायावसो दब्ला हाबफैबाय फिसालाया बेबायदिया मोजां नङा खोथा मानिनांगौ थिग टाइम थानांगौ उन्दुनायनि जानायनि टाइम थानांगौ फरायनायनि टाइम थानांगौ इसोरनि मानसिफ्रा बेबायदि गथ'फोर जों इसोरनि फिसा जानायखाय बिमा बिफाखौ मान होनांगौ बेनि सोमोन्दै आङो बिमा बिफाखौ मान होनायनि सोमोन्दै थिमथियाव लिरनाय बायदिनो नागालेण्डनिखौ आं गोसोखाङाबा थाङा जि मानसिया बोराइसा बिफाजों समान गावनि बिफा बायदि अनो जि बिमाया खानाय मोनलायनाय बिमा बुरै गावनि बिमाखौ बायदि अनो बे नागालेण्डआव दङ हाजारखि दाखुआनो जाथों बिमा बिफाखौ मान होयो देरसिनखौ मान होयो आं बेखायनो गले गले बुंदों आं बे बुस्थुखौ सोलोंना फैबाय नागालेण्डनिफ्राय मेगनजों नुबाय आङो हाजारखि दिनै बेबायदि अख्राबाबो बिमा बिफानि सिगाङाव गङो आरो बिफाजों समान बायदि बोराइसा नुबा मान होयो आं मैयानिफ्राय बुंबाय थाबायना आं गिदिंजोब्बाय बे बड'लेण्डआव जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा खाथियाव इसोरनि खामानि मावग्रा दंना गैया मिथिया पास्टर दंना गैया मिथिया दैदेनगिरि दंना गैया मिथिया गावनि बिमाजों समान बैसो गोनां दंना गैया बेफोरखौ नाया मानसिखौसो हिसाब खालामो बेसे माहाजोन सोर गैयि गोनां सोर माबायदि जोंना बेबायदि इसोरनि फिसाब्ला ख्रिस्टियान गथ'ब्ला जोङो न'खरनि आयना जानोबा नैबे गथ'फ्रा देरसिनखौ मान होनांगौ बिसासे लोगोफोर रायदावनांगौ लामाफोरखौ एरायना होनांगौ दिनै थांबाय आङो हिलिंनि उनाव थांबाय आङो आल्ला थाथेयोसो दुगा सोरैसो एसे मोजां कट गानना थांनाय बिसोर नागारना होदोलाय दा 1 घन्टा लेक्सार होबायबाबो सिनायाखै दाबो बै खावथं बाजाराव आंसो खारखेना थांनांबायबाय आलासि गाहायखौ बिदि खालामबायबाय ख्रिस्टान गोजा इसोरनि फिसाफ्रा देरसिनखौ मान होनांगौ आलासिखौ मान होनांगौ इसोरनि सायख'जानायफोरखौ नोंजों आंजों अनलायनांगौ देरसिनखौ मान होनांगौ हाला खारखेसो थांनांगौ आङो जि साजायदों आङो बेगाबो क'क्राझाराव मोना हंकं मार्केट डिमापुरनि लेदार जे माबासो आंनि बेगा जि देखायखादों आं होनबाबो नागारा लामाखौनो एसे देखायबावदोंसो आं नागारा सेंग्राफ्रा जा दुगादारि गोनां मादि पालसारावसो जिरायनानै दं सोरबा बाथो नंखादों दा आं दि बेसेबां माहाजोन खबरां बे फख्रि दंलायो चिरां डिस्ट्रिक्टआव सिथ्ला सिबिया आंनि न'खराल' सिथ्ला सिबनाङा गोदान खोथा नङा होमबा बियो उइसडम दं आंना उइसडम नैबे दरखं मोखांनिफ्राय हाग्रा जोबा आंना सिथ्लाया अबा खोनाफेरदों लाइमुथियाव सिथ्ला सिबनाङा हिनजावा सोरांबाथाय गार्डेनसो नुयो गोजानथाव बाथ्रा सिथ्लाबो सिबनाङा गांसो गोजा बेबायदि गोजा थांबाय नामा जोंहा बियावबा थगायदोंना मादों ना आंनाव थांनाय सिटि गैया आंना सिटि लांदां नङाना हाग्रा गोजा हनै आंनि बियावबो थांबाय
हाग्रा आसरित मोजां हाग्रासो सिबनाङा ओरैबायदि हाग्रा खान्दा खान्दा बेबायदि बयबो फैनानै बाख्नायफैदों न' सिङाव बोलांबाबो जिराया बे गांसोआव जिरायो आरो बे गांसो सेरावनो गाम्बारि थुख्राफोर दङ सिगुन थुख्रा मालाय गारनाय गामसि गोनांखौ लाबोनानै खन्थ'ना जमा दोनफैजोबदों आङो बेयावनो जिरायो आलासिफ्रा मिसननियाबो बे बिबार बागानावनो खामफ्लाय सेरनाङा बै मालायनि गाम्बारि मुरा गारनायखौ लाबोनानै दोनफैजोब्बाय आङो थांनाय थां गाबोन पालसारजों थगायदों नामा नै थांनाङा थाव खरसाय नैबावनो दंखायो बेयाव दं गाम्बारि मुराया गाबोन सोरांबा फुङाव फैनाय फै गथ'फोर इसोरनि न'खर जोङो न'खरखौ आयना बायदि जोंहोनांगोन बयनोबो जोङो स्रां दिन्थिनांगोन आयनायाव नायबा जेरै महरखौ नुयो आयना जानांगोन बिमा बिफानि खोथाखौ मानि देरसिनखौ मान हो बोर गोनां जागोन हायाव गोबाव जोरगोनबो होनदों गोबाव जोरगोन एसे थांबावनि अ फिफाफोर नोंसोरो गाव गावनि फिसाफोरखौ दाबोराबो बिसोरो गोसो बायै बायदि जोंनि फिफाफोरखौबो एसे बुंदों रागा खरा दाग्रोदों बोलोगोरा दाग्रोदों एसे सट थाब थाब रागा जोंफ्लाङो बोलोगोराखायनो नोंनि फिसाजोखौ नोंनि फिसालाखौ गोसो दाबायहो अननांगौ दाउदै बायदि दाव दाव खालामनांगौ होनना बुंदों गोसोखौ बायहोनाङा गोरा खोथा बुंनानै नों मेलेमानो गैला होनलाबायनाङा नोंनि फिसाफोरखौ नों जेबो उदाया होननाङा खारदो नों आंनि फिसाजों समाय होनलाबायनाङा मेलेम गैयि होनलाबायनाङा मेरला फिसा दङ थांदो नों गैयाबाबो जायो होनलाबायनाङा बेंगलाव ब्लड बेंगलराव थोरसि सुइजोंबो गाबबाय थागोन नोङो रागा जोंना बिदि बुंनाया गोसो बायहोनाङा फिसाफोरखौ अ फिफाफोर बोलो दं होननानै सक्ति दं होननानै फैसा दं होननानै नोङो दिनै नोंनि गथ'फोरखौ नोंसोरो दिनै गाव गावनि दिनै फिसाफोरखौ दाबोराबो गोसो बायै बायदि मोजां खोथाजों बानजाय दे मोजां फरायबाव पास जागोन उमुक बायदि मानसि गिदिर जागोन बे अभाबा बिदि थाया सानसे माहाजोन जागोन उमुकमोन बायदि दे मोजां बाथ्रा एखेबारे नों उदाया आंनि फिसा जानो समाया आंनि फिसाजो जानो समाया आंनिफ्राय खारदो नों लेखा दा फरायसै रुवाथि थादो बिदि होनलाबायना गोसोखौ बायना थांजोबगोन पान्जाबाव थांजोबगोन खैलाखनियाव थांजोबगोन बेंगलर थांजोबगोन दुखु दाहोन अ लेंफोर नोंसोरो मानसिखौ बिथिं थांला जोङो बेखिनि न'खरनि आयनानि सोमोन्दै जों रायलायबाय न'खराव बिमा आरो बिफा अनलायनांगौ मानिनांगौ आरो दिनै बिफाफ्राबो फिसाफोरखौ अननांगौ फिसाफ्राबो बिमा बिफाखौ मान होनांगौ दिनैफ्राय जोङो बेखौ सोलोंनि बेबो मोनसे नोंनि दिन्थिनाय फरन्थियाव बुंनाय बायदि जोङो इसोरा बायबायबा नोंखौ आंखौ बायबायबा आयना बादि दिन्थिनो उमुकनि फिसालालै बियो बाब बिराद मोजां आरो मोनसे उमुकनि फिसाला बियो खानाय गोलाव लाग्राया बिरि सोबग्राया देनद्राय सोबग्राया उमुकनि फिसाला बेबो मोनसे उमुकनि फिसाला लेखा गोरों मेथाइबो खननो गोरों बिराद नम्र दद्र बेबो मोनसे उमुकनि हिन्जाव बियो बिराद मोजां बिसासि न'खरखौ नायो उमुकनि बिफा बियो बिराद मोजां गिर्जा हाबो मोजां गियानि प्रार्थनानि मानसि बे मोनसे दिनै बिफानिफ्राय हिन्जावाबो बोर मोनगोन हिन्जावाबो फिसाया रायखांजागोन फिसाफ्राबो रायखांजागोन गाज्रि मावबाबो रायखांजायो गारि बेलथायखांनाय समावबो सोरनि फिसा अबेनि मा नाम मा धोरोम फैजोबो आं दिनै बेखौ बुंला उपदेशनि खोथा दङ थाव दाम गोसा बथलसेयाव बे खेवग्राजों हाबलांनानै दाम गोसा थावखौ जेरै गांगमाया नस्थ' खालामो मुर्खनि फिसा नस्थ' फुल खामानि मावनायावनो गासै दाम गोसा थावा सेवजोबो होनांगोन बेबायदिनो होनांगोन उपदेशआव सानसुमै गैया मुर्खनि फिसा गोरोन्थि मावनायावनो मोजांखौबो साग्लोबजोबो जोङो दिनै बेबादि लिरनाय दं सोरनि फिसा बे गाज्रि खामानि मावनाया सोर बिफाया बिमाया सोर मा जाथि बर' जाथि मा धोरोम ख्रिस्टियान अबे मण्डलिनि दैजिंनि
लारि लारि फैजोबो मोजांबाबो गाज्रिबाबो बे जोङो दिनै जोङो प्रार्थना खालामनि अन्नानै जोंनि रेभारेन्ड पास्टरफ्रा गसंगोन जायगायावनो नोंसोर जिरायना थादो प्रार्थना खालामना फोजोबनोसै आंबो खुब मेंबाय आं गाबोन थाब थांफिननांगौ दे जों बयबो बे खोथाजों न'खरनि आयनानि सोमोन्दै जोङो अनलायनि जों गावजों गाव मोजां दिन्थिलायनि इसोरनि बोरा नोंनि न'खर थादों व्यक्ति जिउआव थादों अन्नानै रेभारेन्ड पास्टरफोरखौ एभेन्जेलिस्ट जोंनि बिसासिफोरखौ गसंजानो लुबैदों अन्नानै नोंसोरबो प्रार्थना खालामदो जोबथा खोथा आं गाबोन थांनोसै बे न'खरनि आयना गैयाबा दिगदार दङ अनलायनांगोन सासे सासे मान होलायनांगोन होमब्लासो जोङो मण्डलियाव बोर फैगोन नोंनि न'खराव आंनि न'खराव बोर फैगोन बयबो प्रार्थना खालाय जोंनि पास्टर दिखनफोर इसोरनि सायख'दों दाम गोसा फिसाफ्राबो प्रार्थना बिगासिनो दं दे जों नम्र जानानै प्रार्थना खालामदो जोंनि बे बुंनाय बायदि नोङो दिनै मान होनो रोंना रोङाखै बिफाफोरखौ हिनजावफ्रा फिसायनि सिगाङावनो गंनानै नम्र दद्र जानो रोङाखै खोथा मानिग्रा जानो रोङाखै हौवाफ्राबो हिनजावखौ अननो रोंना रोङाखै ना हौवाफ्रा फिसाफोरखौ गोखा खोथा बुंदों हिनजावफोरखौ नोङो गोखा खोथा बुंदों गोसोखांनि दिनैनिफ्राय नोंनाव आत्मानि सक्ति फैदों आत्माया सुनानै नङाबा नों खामानिखौ मावनानै नङा जि बुंदों आं दिनै हराव हानाय नङा नोंनि बुद्धिजों नोंनि थाखा फैसाजों सोलाय